जे अमानि आदार होनांगौ लाफ्रा दाबो देरा जानायल' ट्रु जाफैनै नै जा नै जा दे जाना हो आलाफोर मा दामनि फाननांगौ जाखो नोंसोरखौलाय मा दाम मोनगोन जाखो नोंसोरखौलाय जानायल' हाब नैबे हाग्रानि बायदि थारलै फैलाय राजाबावला बिसोर गोरलै बिसोर दा सप्ताथाम जासिगोन बिसोरबो मोनजाथ'वा नै बिमा मासेनि नोंसोर मोनजागोन लासैनो देरबावनांगौना नोंसोर देरबोगासिनो दं बिसोरबो देरबोगासिनो दं जालायसिगोन बिसोरखौबो आदार नैबेथ' नै बिसोरसै जानायल' आरोना बे जानायनि माबायदि जाना रायजाया फिसाफोरखौ सोबावबाय नै बोरैबा जालायबाय हनै बोरैबा जाबाय हनै बेनो जोंनि गय फिथाइया ओरै फै बेयाव थालाय सिख्ला नङा दे आं हिनजावसो थांलायबावबायो ओरै गय फिथाइखौ मा दाम सोरबा फानबाय नामा खोन्थालाय सोर गामियाव मा दामनि गय फानदों